र' मोनसे बाथ्रा, लैथोसेया जेमानबाबो फोजोंसारनिनो बिनानाव। बे जुदि खिन्थाफ्लाङोबा मा जागोन दिनै? बिसोरथ' न'खर गंसेयावनो थायो, मालाबा जुदि खुगानिफ्राय ओंखारलाङो मा जागोन? बे टिलुआबो गुबुन सिख्ला मोनासै, लैथोसेखौसो मोजां मोनबाय। टिलुआ लैथोसेनो खिन्थाबायसो मायोबा। जेनथेन हाबाया थांगौबा आं टेनसन फ्रि जासिगोन। माने फोजोंसारखौबो फोथायनो हायाना, फाग्ला रखम जाबाय मानसिया। हाबा खालि फैनानै जुदि एकदम दावराव खालामना होबा मा जागोन दिनै? आं टिलुखौ खिन्थाहैनि र', लैथोसेनो खिन्थाथ'ना होननानै। गेरेन्टि गैया नङाबा खिन्थाफ्लांनोबो हानाय ना। जेथिंबो प्रब्लेमलै। टिलु! टिलु! मानसिया दंना गैला न'आव, ना बाहेरायाव ओंखारलांबाय? बेबो मा देवानि जाथारबाय, न'आवनो थानो नागिरा। नोंखौ नुयिया बेसेबा गोबाव जाबायलै, नोंखौ लोगो हमैया। बेसेबा लोगो हमनो लुबैदों, मा लोगो हमला नामा? हमगोन र', मानो हमा? साननैसोनि उनाव हमगोन दे। मा साननैसोनि उनाव? गाबोन लोगो हमगोन दे। गाबोन माने बे साननैसो आं सोलाबनाय नङा दे। माने एसे खामानि दङ न'नि। मा खामानिलै? मा होनना खिन्थानो आं दा? आब'नि हाबा होननाबो खिन्थायाखै आं बेनि सिगाङाव। मानोना बोरैबा बिदानो जुदि खिन्थाफ्लांबा मा जागोन? खिन्थाया देनाय खिन्थानाया, थेवब्लाबो खिन्थाफ्लांबा। माबालै जोंहा बे हाग्रा सनस्रांनो होदों, जोंहा हाग्रा जासोदोंना, माने हाजिराफोर दङ। आयौ, हाजिराफोर थाबानो नोङो फैनो हाया आरो? नङा, माने हाजिराफोरजों थाफाबाय थानांगौना। आरो आब' हारसिंना माबा माबि लायब्रबनांगौ जायो, बेनिखायनो आं बे साननैसोआ थांनो हानाय नङा दे। नोङो गाज्रि मोननाङा दे सना। सप्तासेनि उनाव लोगो हमगोन दे। दे होमबालाय। ओमफ्राय मा खालामदों? दङ ओरैनो जिरायनानै। नोंदियालाय? दङ। जोंहा आदाया बे साननैसोआ डिस्टार्ब हराखैथ' बाजैनो? हराखै खोना र' बे साननैसोआ। नोंसा आदाया बै बिग्रायनोसो हरबाय थायो खोना। मिथिला दा, बे साननैसोआ जेबो खिन्थायाखै माथो। खिन्थाबानो आंनि सिगाङाव बुं दे। हराखै खोना दे, आरो बे साननैसोआ बिसोरनि नाम लायाखै, नङाबा सानफ्रोमबो लाबाय थायोमोन। बिदिबाथ' मोजाङानो देनाय। बुजायबाय था बिखौ, फाग्लाखौ। बुजायबाय थायो, थेवब्लाबो मानसियानो एसे बोरैबा जालांबायलै। औ र' दे होमबा ना टिलु, आइया लिंहरदों र'। औ दे। ओइ टिलु। मायो आब'? ओइ टिलु, आं हाबा जासिगोन होननानै नोङो लैथोसेनि सिगाङाव खिन्थादों ना मायो? खिन्थानाङामोनलै। ओहो आब', आं खिन्थाखायाखै। नै दानि बावैसो रायज्लायखांबाय आब' आङो। थेवब्लाबो आं बिनि सिगाङाव आब'नि हाबा फैबाय दङ, बा हाबाया सानब्रैल' दङ होननानै खिन्थायाखै आं। दानो खिन्थाथ'नाङा दे टिलु, मानोना गिनाय मोनोलै, जेमानबाबो बिनानाव ना। खुगानिफ्राय जुदि थाबनो ओंखारलाङोबा बाथ्राया मा जागोन? बेनिखायनो दानो खिन्थाथ'नाङा। लागिबा हाबानि उनाव खिन्थाबानो जाबाय, सप्तासेसोनि उनाव। थेवब्लाबो बै फाग्लानो खिन्थानो होनाङा, आंखौ हाबा जादों होननानै। दे खिन्थाया दे आङो। आंबोथ' बेखौनो सानदोंमोन आब', खुगानिफ्राय जुदि फदनो ओंखारलाङोबा मा जागोन होननानै, बेनिखायनो खिन्थायासै आं। आरो ओरैनोबाबो नोंसोरनिल' नाम दिहुनबाय थायोमोननो बै साननैसोआ। दा बे साननैसोआ दिहुनथ'वाखैनो। नोंनो हरबावाखैथ' फाग्लाया? ओहो, आंनो हरथ'वाखै र', बै सानसेखालि बिग्रायनो हरनायानो। एसे थान्दा जाबायदां मानसिया। थान्दाथ' जाथ'दों र', थेवब्लाबो आंनि हाबा होनना मिथिबा बियो दावराव खालामनो फैथारगोन खोनालै। मोनथिला दे, गेरेन्टि गैया, मानसिया एसे क्रेक टाइपनि जाबायना। दे आब'दों बांद्राय गिबाय थानाङा, सोरथ' खिन्थाना होगोन दे। आंथ' लैथोसिनोबो खिन्थाखायाखै। फुलावबो खिन्थानाङा दे टिलु, लागिबा उनाव खिन्थाबानो जाबाय। खिन्थायालै आब', आङो खिन्थाया। दे। हेलौ, मा दाबो मोनफैला नोंसोरलाय? नै दासो गजासक मोनबाय र' आब'। हटेलाव हाबबाय ना माबा माबि जानो, किसमिसाबो माबा माबि जानो लुबैदोंनो बेयावबो, बेनिखायनो गोबाव जाबाय। दे मेथाइफोरा जोंफोरनोबो लाबो। आयु बोरायलायनो। जागोन दे, नै लाखादों आङो। है बोरायाखै आं। दे थांगासिनो र'। दे थाब फै, ओंखाम ओंख्रिया गुसु जाजोब्बाय खोना। दहायनो संनानै नेबाय दं आं नोंसोरखौ। मोनफैया। नै अबावबा हाबबायना दखानफोराव, बेयावनो गोबाव जाबाय। खेबसे थान्दा लोंनो हाबबाय, खेबसे आरो माबा माबि जानो हाबबाय। दे फै। दे। आंनि फिसा नापे, अबाव खारस'नहै मारखौ नोङो? एसेबां दिन जालांबाय, थेवब्लाबो जेबो खबरानो गैया। नों मोजाङै दंमारना गैमारा नापे? जेबो खालामनोनो गोसो गैला आंहा, जेबो मावनोबो गोसो गैला जाबाय। जानो लोंनो उन्दुनो जेबो गोसोआनो गैला जाबाय।
नाफे नों मानो बेफोरबायदि गोरोन्थि मावना लाखो खेबसेथ' सोंनो हायोमोन नोङो आंनियाव नोङो थांना दंना गैया ओइ नाफे है आयाबो माबा खालि गाबबायल' थायो मैगं बेफारखौबो बाद होबाय बेफारखौनो मावनो थांला आयै मायो आयै दिनै नापे गोमानाया एसेबां दिन जालांबाय थेवब्लाबो नों मानो एसेबां गाबबाय थायो दाबो गाबनानैबो लाब गैला नापेनिनो गोरोन्थि बियो गावनि गोरोन्थिनि थाखायनो फानजाबाय मोनथिगौ ना बुरैनायसिम थैनायसिम गाबबाय थागोन आं नापेनि थाखाय मानोना नापे आंनि फिसाजोसो आबा मोनथिगौ ना फिसाजोसो आंनि जेब्लासिम नापेखौ नागिरनानै मोना अब्लासिम आं गाबबायानो थागोन गोसोआनो खांबाय थागोन आबा बोरै बावनो हानो आं आंनि फिसाखौ अबावबा दंहैमारो माबा जाना दङ मानसिया मा अबस्थाबा जाना दङ मोजाङैबा दंना गैया आं बोरै सुखुयै थानो हानो बेफोरबायदियाव मोनथिगौ आं आयै नापेखौ गोमानायनिफ्राय आंबो बेसेबा दुखु जाबाय दङ थेवब्लाबो बेफोरबायदि गाबबाय थाबाबोथ' जायाना जोंनियाबोथ' जिउ दङना आयै नों आंनि थाखायथ' मोजाङै थाना एसे नोङो मायबा मोनसे जाबा आंहा मा जागोन आयै आंहा रावबोआनो गैया आंनि थाखायथ' नोङो एसे मोजाङै थायै एसे जा लों उन्दु मोजाङै आरो आयै बेफोरबायदि जना थाबाय थाबा मा जागोन नों मानो मैगं बेफाराव थांला आफायाबो माथो फैसाखौनो होनो हाला माबा धार दङनो माबा दङनो होनबाय थायो बिहाबो सिगाङैनो धार दङनो सोरनोबा होनो दङमोननो आं बोरै बेफार मावनो थांनो हानो रे आबा आंहा फिसाजो गोमाना दं थांना थानोनो गोसो गैला आरो आं बेफार मावनो थांनो नोंनो थांदो आबा नोंनो मावहैदो आंनि जायगायाव नापेखौ जेब्लासिम नागिरना मोना अब्लासिम आं बेफोरबायदियानो थाबाय थागोनलै आं हानाय नङा मालाबाबो सुखुआव थानो हानाय नंला ओइ नापे बे नापेयाबो मानो बेफोरबायदि आयै नापेयाबा दा थांना दङना गैला आंनिबा नापेया थांनानैनो गैला खोनालै बेखौ नेबाय थानानै नों मा मोनगोन आयै बियो फैखाला आंनिबा फैखाला गुमा खफ्रि बेफोरबायदि बुंनाङा नापेया थांना दङ आं मिथिगौ नापेया थांना दङ बेफोरबायदि बुंनाङा आयै आंबोलाय बुंनो साना बेफोरबायदि थेवब्लाबो आंबो सैथोखौसो बुंदों दायो एसेबां दिन जाबाय नापे गोमानाया दिनैलागि मोनसे खबर गैया होनबा बियो जुदि थांना दंमोनबा बेथ' जोंफोरनो सानसेबाबोथ' खबर हरगौमोन ना सानसेबाबो खबर लागौमोन थुमुकाव दं होननानै गिनानै हराखै आरोहाय बियो आंखौ मिथिखागौना बियो आं बिखौ दोखो रायगोन होननानै बिनिखायनो साहस मोनाखै बियो आंनो फन हरनो आरे नोंनो हराबाबोथ' आंनोबाबो हरगौमोन ना नों बेफोरबायदि बुंबाय थानाङा दे गुमा खफ्रि बेफोरबायदि बुंबाथाय आंनि गोसोआ बांद्रायसो दुखु मोनसिनो सरिलै आयै आंबो बुंनो साना बेफोरबायदि थेवब्लाबो उफाय गैया दा नंगौखौसो बुंदों आंबो जेबो नंगौखौ बुङाखै नोङो मिथिबाय थां बेनिफ्राय माबा खुजाथ्रा बाथ्राफोरखौसो बुंबाय थायो नोङो थां बेनिफ्राय नापेया गैलालै आयै नापेया गैला आं बुथारफ्लांबाय नापेखौ मानो बुजिया मा होनना बुजायबावनो बाल बिमाखौबो दै बिथिंजाय बेफारावबो थांला जिर' बेलेन्स जाना दं साला समायदोंआनो माथो आंखौ दख'नाया मानसिया एसे हामदों आङो हामा मा जानो बै साननैसो सिगां आं जेबोखौनो जानो हायामोन ना गोबानाय खर' गिदिंनाय दासो एसे मोजां मोनबाय मा दाबो थांनो जायाखै नामा नोंसोरनिया दहायनो ओंखारदोंमोन माथो नोंसोरनिया देलायनायानो बांद्राय मानो एसेबां देलायनांगौ हौवा थाखानानैबो बिमायानो जालायसिगोन मानो एसेबां देलायनाय देलायाखैहाय मा आङो एसेबां दख'ना गाननायावनो गोबाव जाबाय आंनिया दिनै मानोबा दख'नाखौनो गाननो रोङाखैमोन आङो मानसिखौनो सोखसो जाबाय थाबाय आं ओमफ्राय बारा दिन थानाङा बारा दिन माने नोंसोर गाबोननो फै जागोन दे ओमफ्राय नोंहा दिनै मा जादों मानो आब्रे बुंबाय दङ आब्रे औ आरो आंलाय मा देलायदोंखाय लिपस्टिक लादों एसे स्रो लादों काजलबोसो लाबावाखै मोखाङाव लाग्रा लादों एसे ओमफ्राय स्रो लिपस्टिक लादों आं माखौ एसेबां देलायनाय नुखो दे नोङो ओरैनोबा माथो देलायबाबो जेबो बुङामोन दिनैलाय मानो बुंखो आजिखालिनि हिनजावफोरखौ बारा फोथायनो हायाना मा नों जेनेबा आंखौ मा बुंनो सानदों माने मा नों आंखौ सेक खालामदों नामा गेबगां सेक खालामाखै थेवब्लाबो गेरेन्टि गैयाना मानो दिनै बेफोरबायदि बुंदों नोङो गेबगां
नोंलाय माथो बेफोरबायदि सेट खालामनायखौ नोङो गारदोंमोन माथो दिनै मानो बेफोरबायदि बुंखौ बेफोरबायदि सेट खालामबाथाय आं दुखु मोनो मिथिगौना आं सिगांनि बायदि नंला आरो आं सिगांबो रावखौबो मोजां मोनखायामोन रायज्लायोमोन माथो एक्सजों रायज्लायबाय थायोमोन माथो गेबगां अननानै थांखांनाय बाथ्राफोरखौ नों दिहुनफिननांला नङा दिनै नोंहा मा जामारदों ओरैनोबा माथो नोङो बेफोर बाथ्राखौ दिहुननानै थाङामोन सुग जालायलाङोलै आजिखालि हिनजावफोरखौ नुवाखै रुफा बाजैया आदाखौ नागारना थांनानै गुबुन फिसाय जहैबाय माने रावखौबो फोथायनोनो हाया बिसोरबोथ' मोजां मोनलायलासो हाबा जादोंमोन बयबो बेफोरबायदि जाजोबालै गेबगां सासे सानैया जानो हागौ थेवब्लाबो बयबोथ' बेफोरबायदि नङाना सासे सानै हिनजावनि थाखाय मा जोंफोर गासैबो हिनजावखौनो बदनाम खालामसिगोन नामा गासैबो हिनजावखौनो गाज्रि बुंबा जागोन नामा सासे सानै नङा बांद्रायानो बेफोरबायदि गोजा हाबा जाखांनायनि उनावबो रायज्लायखायो एकदमबारे 100% सेंग्राफोरजों रायज्लायखायो आं मिथिगौ जेरै नों हाबा जाखांनायनि उनावबो एक्सजों रायज्लायाखैमोन हा बेफोरबायदिनो आरो बयबो खारसनहैयाबो जानो हागौ थेवब्लाबो रायज्लायनाया थाखायो सासे नङा सासे थाखायो बे बाथ्राखौथ' आं मिथिखाबाय गेबगां नों गोरोन्थि बुजिदों आरो नोङो आंखौ मानो बेफोरबायदि बुंबाय थायो औ आं रायज्लायदोंमोन नाथाय लोगो बायसोसो रायज्लायदोंमोन बेजोंथ' जेबो गाज्रिबो रायज्लायाखै बा बेजोंथ' जेबो गोसथोनायनि बागैबो रायज्लायाखैमोन ना ओरैनो लोगो बायसो मालाबाल'सो खबर लायोमोन आरो साननैसो नामाल'सो रायज्लायदोंमोन ना थेवब्लाबो प्लिज ना अननानै गेबगां सिरि थादो थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांबाय थानांला आरो आं जेबो गोरोन्थि मावाखैमोन जास्ट ओरैनो लोगो साननानै रायज्लायोमोन लोगो एक्सफोरा मालाबाबो लोगो जानो हाया आरो हाबा जाखांनायनि उनावलाय मानो रायज्लायबावनांगौ दे एक्सफोरजों रायज्लायनो नाङा ना रावबो सेंग्राजोंनो रायज्लायनाङा गियान गैया साला जों रायज्लायदों नामा जों रायज्लायदों नोंलाय माथो आंखौ निमाहा होखाबायमोन बेफोर बाथ्राखौ मालाबाबो दिहुनना होननानै बुंखाबायमोन दिनै मा जादों नोंहा गेबगां मा जादों गोसोखांदों आरोलै गोसोखांखायो आं सम नाथाय खिन्थायासोमोन आलासि जानो थांनो नागिरनायफोराव मानो बेफोरबायदि असान्थि खालामो नोङो गेबगां थांखांनाय बाथ्राफोरखौनो मानो दिहुनबावदो नों दिनै हा थांदो मानोथ' थाबाय दङ मानोथ' दाबो देलायखाङा मानि थाखाय देलायबावो नोंसोरलाय हाबा जाखांनायनि उनावबो हौवायानो मोनखांबाय आंखौथ' आरो लिपस्टिक काजल फोनलायनांगौ हा हाबा जाबाथाय बेफोरखौ फोननो हाया आरो जोंलाय आगोलनिफ्रायनो फोनखानायखा बेफोरखौ बेनिखायनो दाबो फोनो आरो जोंथ' सेंग्राफोरा नायथो होननानै गोसथोदो होननानैथ' फोनाना जोंफोर लानो मोजां मोनो फोननो मोजां मोनो बेनिखायनो फोनो आरो बाथ्रा बुंनो जायगा मोनाखै सिट थादोलै गेबगां प्लिज ना अननानै आलासि जानो थांनो नागिरदों जोंफोर मानसिफोरा मानो असान्थि होयो